अब आं जे नुगमानि आगरतला हल आगरतलानि जे टाउन हल ओ जायगायाव बरक 1000 পর্যন্ত সাগে 1000 বরক যদি সি হল সাগে তবে বাহাই খাই 11000 বরক থাকা হনে যে খাই মানি অবত সারাই সারাই চিনি সারা ত্রিপুরানি বরক সি দङ যে থাইফা মানো কিন্তু বংनि মেটাरबो बो जगह बोसोर बरक थाया बनो चिनी बनो देखार विषय गया तबे चिनी जे सानि मुसलमानि हलाय चिनी जुलाइबारिनि थांजा गया थांमाने आं डिटेल खबर लाहा चिनी यांगे दं प्रेसिडेंट चिनी मो वाइस प्रेसिडेंट चिनी एसोसिएशननि रिजनल कमिटिनि मेम्बार अबर जत चिनी मकय फां पार्टी बिसो जे जों रिपोर्ट लामानि मिसिंदै खरक थामसि थांनानै खाना गोसोंनो जों सामानि हलायसि थानाय जे 2 तारिख धरे चिनी अब किसु चिनी पार्टीनि जी चिनी बरंग नामदानो दैतिफ्रा अब जे साहा जे ब्रक दिनै अद्र नाकि जाने बुसुगाने 11000 बुसुगिद्र 1800 900 1898 माने फैमिली सबाइयार रिपोर्ट जे 11300 89 भोटारफोर बरं अब तो सम्भव गैयानि जे मटा हल बुसुक बरक सानि हल तो तेमन बरक तो सागला जगह जुरि सानोबा 300 500 हालाय जगह जे आं कन्वेन्ट खालायो जे जोंनि जुलाइबारि डिभिजननि जे अब दिनै 30 जन थानानै बरक जे सागलाया जोंनि बिजुस तिब्राबो सागलाया जगह एक्चुअली तिब्रा मथानि तो बरक तो आगे ऑटोमेटिक बरक तिब्रा मथा सानि थांलाय बरक अलरेडी आगे तिब्रा मथा बा आईपीएफ नि विगत 4 বছর रिटर्निंग सरकार चलाइनो बरकता सिफु निनि पटर बड अबो बाय कबले बरक निनि आउखलाय दङ बरक अबो सिनि अनेक आगे अबो इंथाजा कुनो सिनि पार्टी आईपीएफ नि अबो थाजा गया सिनि पार्टी आईपीएफ नि ताबो जुलाइब्रे डिविजन कमिटि ताबो स्ट्रंग तह अबो सि मेन मेसेज क्लेमानि लानि तिपुरा मथा जे सिनि आं विशेष क्लाय मेसेज रानि मुसु माने हलाय पाब्लिकनि थानि जे मेसेज मुसानि मुसु माने तिब्रा मथा तिनि थानसानि साव सि थानसानि तिब्रा मथा तिनि थानसानि सामान्ति बिसिंदि बक्तानि एडिसि सरकार फैमिलि तिब्रा सिनि बरना ताबाखलाय केजे निनि पखिर बिथिरहा केकेनि बा निनि नक्सहा एपर केकेनि निनि आबो निनि ताबाखलाय बरना बुहा तबासं बिगत 4 বছর ধরে বিজেপি आईपीएफ सरकार जे सालाय दङनि बिसिंदि सालाय तंखुनो जे जों बीजेपी आईपीएफ जों केहानिबो नकबो सबसायो केहानिबो अब रबर बगनो हरियो केहानाबो अब जों अब अनलाइन एटे सरक्लाइयो किन्तु दिनै आजके ए तिब्रा मथा सरकार फेमिलि बिसिंदै बरक निनि तावा हनाय बर पाब्लिकनि किसंस निनाबो खलाया अनेक हैरानि खलाया बरक